एग्रिकालचारेल डिपार्टमेन्टनि गोजाम बिलखौ मावफुंनो थाखाय 5 लाख रां लानायखौ 30 लाख रां लादों होनना साजायदों बिक्रम बसुमतारिया। 30 लाखनि मामला थाखायाथ' आं माजों सुखुगोन दिनै थिखा मावो बिल सिल मोननो थांला। मन्टु बर'आ एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि गोजाम बिलखौ मावफुंनो थाखाय 5 लाख रां लादोंमोन। बेखौनो बिक्रम बसुमतारिया गावनिफ्राय 30 लाख रां लानानै खामानि मावफुंना होआखै होननानै प्रान्जल नार्जारी इउट्युब चेनेलाव मन्टु बर'नि सायाव बायदि बाथ्रा बांसावदों। बिक्रम बसुमतारिया बुंनाय बाथ्राखौ लानानै खेंफोरथि होदों मन्टु बर'आ। मैयायो आं मोनसे प्रान्जल इउट्युबनियाव मोनसे ब्लग नुदों। बे ब्लगा तारमाने आंनि सायाव एसे एलिगेन्स होदों आरो बेयाव तारमाने बुंदों मा बिक्रमा माबा ट्रेक्टरनि 10 खान ट्रेक्टरनि 3.5 लाख फैसा खांना लादों आं हैदों मादों होनना बुंदों। बे एकदमबारे नंखाय। आं बे एलिगेसना नंखायथार। ओंखायनो आं बुंदों बे फैसा होनाया सैथो नंगौ 5 लाख थाखा होफैनाया, खिन्थु पुराना बिलनि थाखायसो इयो एग्रिकालचारनि पुराना बान्दोफोर मावनायनि थाखाय पुराना बिलनि थाखायसो इयो फैसाखौ आं 5 लाख थाखा होफैदोंमोन। खिन्थु सोरनिफ्राय इयो फन नाम्बार लानानै आंनि फन नाम्बारखौ लानानै बोरै फन खालामखो सोरबा होखो फन खालामै फैलांनानै मुसलपुर ब्लकआव बियो आंखौ लोगो हमनानै आं हाया होनखादादोंमोन तारमाने लिस्टआव सोनो। थेवब्लाबो इयो स्करपिअ सिङाव तारमाने फैसा 5 लाख सोना गालांदों आरो सोना गालांनायाथ' उनाव खाननै मथा-मथि बिदिनो मास मोननै मोनथामनि उनाव तारमाने पुराना बिलखौथ' तारमाने सरकारानो होनो हाया जाहैबाय, रावनोबो होखायासै समाव। इनिफ्राय बिदिनो 5 मास 6 मासाव मा जाबाय होमबा नों फैसाखौ दा हरफिनथ'नो हायाबा नों आंनो गारिखौ सालायथ'नो हर होननानै बुंनायखाय आं स्करपिअखौ आंनिफ्राय लाना थांबाय। लाना थांखांनानै बिदिनो मास मोननै मोनथामसो उनाव आङो जितिया वेगेनार बोराय गंसे दंमोन बेखौ आं गुवाहाटियाव बानायनानै सालायनो होननानै जितिया लांबाय। बानायखांनायनि उनाव थाग थिग जितिया तारमाने माबा सालायनायनो होननानै माबा खालामबा थाग थिग आंखौ बिक्रमा लोगो मोनहैबाय आरो लोगो मोनहैनानै इयो मा खालामबाय लोगो आंनि गारि साबिखौ लाखाबाय, ओमफ्राय मबाइलखौबो लाबाय। ओमफ्राय गावनि मोना जाबाय दै, बेलासिनि 5ता 6तासो जाबायमोन आरो बेनिफ्राय गावनि स्करपिअ सोना लांनानै बबेबा गोजानाव लाना थांदों आंखौ माबायाव बलेर' सोना लांनानै बेयाव सोरबा हारसा सानै मानसि लोगो हमदों आरो लोगो हमनानै बे गारि सायावनो ओमफ्राय पुराना दलिनाव साइन खालामहोदो। ओमफ्राय आरो माबा मा होनो पेपार गुफुर पेपाराव साइन खालामहोदों आरो बेनिफ्राय आं बुंदोंमोन आंबो लोगोफोरखौ फन खालामनो हर होनना बुंनायाव बियो मा बुङो रावखौ फन खालामनो होआ, मबाइल सोनानै गावगोन मागोन होननानैसो आंखौ तारमाने धमकि होबाय थायो आरो बेनिफ्राय मबाइल लाखिबाय। बेनिफ्राय आंनि वेगेनाराव चेक बुक दंमोन 10 खानसो साइन खालामखानाय दंमोन, ओमफ्राय आरो फैसा 3 लाख थाखा दंमोन, बेफोर गासैबो लांफाजोब्बाय। आं एख'खौनो मोनबोखायाखै दा। ओमफ्राय गावनो बेनिफ्राय गारि भारा लाना थांनानै 1000 थाखा आंनो हरदो बिक्रमा। बेखिनियानो आरो दा बिसोरनि सायाव मा बेबस्था लादों? आंथ' दा बिसोरनि सायाव आंथ' माबायाव बे बिक्रमखौथ' आं इटिमेटेड तारमाने सिगांनो आङो माबानि गारि सिखावनि नामाव आङो गारि गंनैनि सिखावनि थाखाय आङो एफआइआर होना दोनखादों माबा बागानपारा आउटपस्टआव। बेनिफ्राय आरो कर्टआवबो आं होना दोनदों, बाथौगुरि कर्टआवबो केस होना दोनदों। होखाना दोनदों आं बेखौ। बिसो आंखौ बुंदों सोरखौबा मानसिया लुगैबा आंखौ फन खालामना लेंहर आंनो 1 लाख थाखा होगोन होननानै बुंदों। आंसो बेखौ दिनै मैया प्रान्जलनि इउट्युबाव नुनानै गुवाहाटियाव दङ होननानै सानखाना लाबाय। बेखौ दा आंसो थानायाव थांनानै जबरदस्त तारमाने मानसिया माबायाव दङ होननानै आं थानायावसो आरो बाहाय बुरखांबावसिगोन आं। बेनिफ्राय आरो आं दहायबो आं उकिलखौ फन खालामदों, उकिलाबो जागोन बे टेनसन लानो खालामनांगौ गैया होनना बुंदों। बेनिफ्राय आङो दा प्रान्जल इउटिउबारखौबो बुंदों इउटिउबखौ सोलायनोबा मोजां सालाय प्रान्जल, जानला मोनला खोथा लानानै सोरनिबा खोथा मोनसेल' साइडजों नोङो सोलिनाङा। इउटिउबा नोङो सब मानसिनि एगेन्स्टआवसो नों इउटिउब बानायो। बेलेग इउटिउबारखौ नुवाखै नामा नोङो? बि बयसमोनखौ नुवाखै नामा? माबायदि इउटिउब बानायो नोङो दिनै इंलिश मेकारमोनखौ नुवाखै नामा? आलफ्रेडमोनखौ नुवाखै नामा? नोंलाय मा मानसि सायावसो इउटिउब खालामो? नोङो बिक्रमनि खोथाखौबो खोनासंमोन, आंनि खोथाखौबो नोङो खोनासंमोन, आंनि खोथायाव आंनि न'आव लागै फैयोमोन नोङो जुदि नों इउटिउब मान हेगार थानो रोंबा। खिन्थु प्रान्जलखौबो आङो मानहानि केस होनाय जागोन कर्टआव। आं सब रेडि खालामना लाखाजोब्बाय दिनैनो। आं बाथौगुरि कर्टआव होगोन, मुसलपुर।